खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि रुबुका ब्लग्स इउटुब चेनेलावहाय आरो खनसे खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आङो नै दा दैज्लां बोथोर नालाय, खेथिनि बोथोर नालाय, ओमफ्राय आङो दुब्लिनिफ्रायनो भिडिअखौ दिनै स्टार्ट खालामबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय जोंहानि दुब्लिखौबो एसे दिन्थिबाय, लोगोफोर नायलांबाय थादो। दायो बेलासे आरो बेलासे नै जोंहा सारा आलि दानबाय थादों। आलि दानबाय थानायावनो आङो एसे भिडिअ खालामदों आरो आमथिंसुवा बायनायनि उनावसो जोंहा गसा लानानै गायजेननाय जात्रा खालामखागोन आरो बैथिं आलि होबाय थादो नै सारा, जोंहा आलि होबाय थादो नै। ओमफ्राय आङो खोथियाखौबो एसे दिन्थिनोसै भिडिअनि गेजेरजोंनो। नै खोथियाया जोंहानिया फुजासिगोन, फुनोसै आरो फुनानै जल्दि गसा लानोसै आरो नै फुरा दुब्लि दुब्लि दुब्लि। ओमफ्राय बै जोंहानि न' बोसोर गिदिंनाय जानो थाखाय खेथिखौ खालामनानैहा लायो आरोना, नङाबाथ' आरो माइरंखौ बायै बायै जानांगौ जायोना। ओमफ्राय दा बोसोर गिदिंनाय जानो हानायनि थाखाय खेथिखौ खालामना लानोसै, ओमफ्राय उनावहा जाबाय थानोसै आरोना। खेथि खालामनाय समावहा खस्थ', नाथाय उनावहा गथायना लाखांनायनि उनावथ' आराम मोनजाबाय थायो नालाय, बेनिखायनो खेथि खालामनांथारगौ आरोना, खेथि खालामनांगौ। नै सारा आलि होगासिनो सारा, नै जोंहानि सारा। ओमफ्राय बिथिं नै सानाबो हाबसिगोन आरोना, मोनाबाय, सानबो हाबसिगोन नै लोगोफोर। ओमफ्राय जोंहा सारा साहा लोङानो आरो दायो आं साहा लाबोनो होननानै साननायमोन आरो, ओमफ्राय सोंनायावहा आं दायो साहा लोंला, ओमफ्राय थाइजौसो जागोन होनना बुंदों आरोना सारा। ओमफ्राय दायो बे आलि मोनसेखौ होखांनानै थाइजौ हानहैयोनो सारा, ओमफ्राय थाइजौखौनो हाना होनोसै आरो। ओमफ्राय दाथ' आरो थाइजौनि बोथोर नालाय, ओमफ्राय न'आवनो थाइजौ दङ जोंहा। ओमफ्राय दायो आलि होखांनायनि आलिखौ होनानै मेंबाय नालाय, ओमफ्राय साहा लोङानो थाइजौ जागोननो, बेनिखायनो आं थाइजौखौनो हाना होनोसै। ओमफ्राय आं खिन्थु हाननो हाया नालाय सारखौनो लाना थांफानोसै हाननो लागै। नै लोगोफोर जोंहानि फिसा फुख्रिया, बेयावनो ना होनानै जायो आरो। ओमफ्राय बोसोर गिदिंनाय दै थायो दै, खिन्थु राना मांगाय थाहैयो आरो दैया। दाथ' आरो दैलां नालाय दैयानो दै। ओइ मानो इदि खालामदो, गावजोबदोसो। आयै ओमफ्राय नै जोंहानि मैस्थाया दै बारा जाना होनानैहा मोजांखौनो जायासै एबार। नै मैस्था मैगङा दै बारा जाना होबाय नालाय, ओमफ्राय मोजांखौनो जायासै। ओमफ्राय नै सारा थाइजौ हानगासिनो दायो। थाइजौआ न'आवनो जि गोदै नालाय जोंहानि थाइजौआ, थाइजौ हानगासिनो नै। नै दायो हाननानै लाबोबाय थाइजौखौ, ओमफ्राय दैजों मोजाङै सुना लानोसै आरो। खनसे सुनानै गार दैखौ। यानो लाङो। जाबाय दे। नै लोगोफोर थाइजौखौ हाबाय जानो थाखाय, दायो हाहोलां जाहोलां जाबाय थानोसै आरो। न'नि थाइजौ न' बिदिनो जानो मोजां जाखायोना, न'नि बिफाङावहानो मोननाय थाइजौआथ' जानो मोजां जायोना, बायनायफोरनियासो मेडिसिन आरि होना लाबोनाय जायो। ओमफ्राय बेबायदि न'नि फ्रेस फिथाइखौ माने बोथोराव जानो नांगौ आरो। बेनिखायनो जोंहाबो दा न'आव थानाय हिसाबैहाय जानो हायो आरो। नायलांबाय थादो लोगोफोर, बिदिब्ला जोंहानि थाइजौ जानायखौबो एसे। नै ओमफ्राय आंनि थाइजौ हानायानो लासै लासै जादोनो, बेनिखायनो साराबो हाफाना होबाय आरो थाइजौखौ। ओमफ्राय मोनाबायबो नालाय, जल्दि जल्दि हानानै जानोसै आरो। बिराद गोदैखालै जोंहानियाथाय। लोगोफोर, नै आं दायो थाइजौखौ हाखांबाय। ओमफ्राय दायो सारनो जानो थाखाय होबाय नै, ओमफ्राय जोंबो जानोसै। ओमफ्राय जों आरो मैना सानै, ओमफ्राय जों सानैल'सो जानाया दिनै, रावबोथ' आरो गुबुन गैया नालाय। गोथाव ना? जाहानि थाइजौआ माने बांद्रायबो गोखै नङा आरो, माने बिराद गोदैखा माने। ओमफ्राय जाहाथ' आंथ' फानलु जायाना, मैना मुवाबो फानलु जाया, फानलुबो होआखै, ओमफ्राय संख्रिबो होआखै। इमान गोदैयावलाय बोरै संख्रि होनो न'? ओंखायनो संख्रिबो होआखै, जाबाय थाव। नै दायो मैना उन्दैया उन्दुनानै उथिदोसोमोन आरो। ओमफ्राय उन्दुना उथिनानै बुलब ब्लब हनै दायो थाइजौ हानायखौ नुनानै गेले गेले जादों आरो। ओमफ्राय सोब बुस्थुखौनो, थाइजौल' नङा, जि बुस्थुबाबो बिराद गेले गेले लासैसो जाखायो आरो। दा उन्दै गथ' नालाय मा बुंनो न' लोगोफोर। लोगोफोर, आङो दायो थाइजौखौ जाखांबाय आरो। ओमफ्राय मोजां नांबाय आरो, थाइजौखौथ' बयबो जानो गोथाव मोनो नालाय। ओमफ्राय नै आंनि फुला नायलाय, आं इसां मोजां मोनो नै आंनि फुलखौ, इमान खस्थ'यै गिदिर खालामदो आङो, जेने थेनेसो आङो थिखांनो हादो। 20 थखानि नार्सारिनिफ्राय बायना लाबोनायमोन आरो आङो, जेने थेनेथो आङो बेबायदि बिबार बारनायहालागै आं फेदेरनो हादों नै। ओमफ्राय बिबार थाबा मोजां नाङो न', न'फोरखौ बिबार गायना लानांगौ, मोजां नाङोना। ओमफ्राय आरो बिथिं नै बे बाराखै नै बेयाव रंगन दोङो, रंगनबो दोङो आरोना। बेखौथ' मिथिखायो, बे हेस इखौ इदि हनै सारा काटिं खालामनानै दोनदो हेस आरो। ओमफ्राय बिदिनो नै बिलाइ फुल होनना बुङोना, बिलाइ फुलखौ मोननैसो आं पटआवहा गायनानै दोनदो। ओमफ्राय बेखौ मा होनना बुङोथाय बेखौ आं मिथिया। ओमफ्राय बेथ' नै लोखि बेम्बु, लोखि बेम्बु आंनिया गोजौ जाबाय नै, गोजौथार जाबाय लोखि बेम्बु। ओमफ्राय आरो फिसा फिसा गुरियाव नै गुरियाव फिसा फिसा बारहैदो। ओमफ्राय आरो बिथिं नै मानि प्लेन्टआ आंनिया वालावनो मान होदो आरो आङो नै मानि प्लेन्टखौ वालावनो मान होदो। ओमफ्राय आरो आं नै बेखौबो गायना दोनदो, गिदिर जाथोना गायना दोनदो आरो। आरो बेयाव फांसे नै आंनि बिबारफोरा बेखिनियानो। ओमफ्राय मोनाहांबाय नालाय नै बेयाव मा दोङो नाय, दाउ अखा हानानैहा दाउआनो जि बेयाव दोङो नै। आरो बेयावबो मासे नै आंनि दाउआ बेयावनो दङ नैलाय, अखा हायै हायै बेबायदि अबस्था जादों। लोगोफोर, आंनि भिडिअखौ दिनै नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर? आंनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर। बाय बाय।